गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरफिननाय थाबाय। दा जों फैदों निउ बङाइ आरोना, निउ बङाइआव मोनहैयाखै, थांगासिनो। निउ बङाइबो मोनहैस्लाबा बिनि सिगाङाव आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां जों मानो फैदों ना। दा जों टट'आव दङ, टट' गाखोगासिनो। दा आं नै नोंथांमोननो एसे टाउनखौ खिन्थानोसै आरोना, बङाइ टाउन। सासे गाखोबावबाय। बिराद सान्दुं। इउनिभार्सेल मल होननाय लोगोफोर। दा माने जों सफैबाय, जेरावबो थाङाखै जों माने लवार आसामाव फैदों आरोना, मानसि लोमजानाय नायनो फैदों। बाबा आरो फैलाय। जों मास्क गाननानै लाखाबाय। बाबानि समान बैसोनि आरोना गथ'आ, ओंखायनो जोङो नायनो फैबाय आरो। जि थान्दा मोनबाय। नायनानै सेस दा गाखोबाय जोङो। ए नायनानै फैबाय जोङो दा पेसेन्टखौ, मोजाङाव फैबाय। गाबोन सानसे थानानै थांनो मोनसिगोन आरोना। गोलैगोन मोजां। दा जोङो टट' गाखोफिनबाय आरोना, स्टेन्डसिम थांफिननोसै। दसे जिरायबाय, मोजां गाज्रि रायलायबाय, फैफिनबाय आरोना। दा जों थांबाय थानोसै। मानो फुखो? गुजुनाया बारा जायो, हाद्रि हाला हाबनाया। लाफिन। नुनानै माबायदि मोनखो रिजुखौ? मोजां। मोजां मोनबाय। दा जों थांफिनगासिनो, विंगाराव दं आरो। दासो हावा नांबाय आरोना, हावा। मोजां मोनबाय बार मोननानै? हा? उन्दुथारबाय? उन्दुदो होमबालाय। फैयै फैयै फैनानै जों थिथागुरियाव ओंखारबाय। थिथागुरियाव ओंखारनायनि जाहोना जाहैबाय आदार नांगौ आरोना। नैबे मिलावहाय जोङो, माइरं मिलावहाय जों माइरं लाबाय, रनजितखौ लाबाय। दा ओमफ्राय पिपिलिजों थांफिनसै। अ लेंहरदो दे। जि मोजां रोंबावो। बर' जायगा, बर' रायज्लायनो रोङो आरो आराम। नै पिरपिलखौ मोनबाय। माइरं मानसि ज' थांसै आरो। बेग मोनसे लाबाय। चलो उठ' माइरं गारना दे। सिउ सिउ बार नांबाय आरोना। दा जों न' फारसे थांफिनगासिनो। मेंनायबो मोनबाय, गारि गाखोबाबो मेङो। खुला खुला हावा नांबाय आरोना। बेनिफ्राय नै मोनबावलायबाय बिटिसि गेट। मोनबायानोसै आरोना जोंनाबो लोगोफोर। गणेश फुजा। मैगं बाजार, खोदोमगुनानि मैगं बाजार। लामा लामा फानो आरोना। एफाले टार्निं। अ
दिनाव पेसेन्टखौबो नुबोबाय पेसेन्टनि खबराबो मोजां ओमफ्राय लोगोसे माइरंबो लाफाखाबाय माने लामा ससेयावनो गोसोआव फैबाय आङो माइरं लांफाखानोसै होननानैहाय नङाबा आरो फैफिनबावनांगौ जाबावगौमोनलाय ओमफ्राय लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं बेयावनो दोनथ'नाय जासिगोन आरोना नेक्स्ट भिडिअ नेनानै थाफिनदोलाय बाय बाय